बे समावहाय रुपाथि मायथाइ उदालगुरि जिल्लानि बे गुरिया फोथाराव जों दंफैयो आरो बे रुपाथि मायथाइ फोरबोनि गाहाय आलासि महरै दुलाराय बाथौ महासभानि मानगोनां लेङाइ आफादगिरि जों दं। जों बिथांजों बाथौ बिबुंसार जानानै फंसे बाथ्रा लानो नागिरदों। बाथ्राया बेनो लोगोसे बिथांखौ जोङो जोंनि बाथौ बिबुंसारनिफ्राय बरायनाय थाबाय सारनिसिम। खुलुमबाय। बाथ्राया बेनो आथिखालाव बाथौ धोरोमा मोनसे गोख्रों जांख्रिथाय लाबोदों। बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? आंनि मिथिनायाव जोंनि माखासे सांग्रां बर'फ्रा बेखौ सानदों जे बाथौआ बर'नि गुदि धोरोम बेखौ रोखा मिथिबाय आरो बे गुदि धोरोमनि गेजेरजोंनो बर'नि निजा राव थुनलाइ हारिमु बे सोमोन्दो दङ आरो बेखायनो बे बर'नि राव थुनलाइ हारिमुनि गेजेरजों बर'फ्रा गावनि आबुं सिनायथिखौ होनो नांगौब्ला बाथौ धोरोमखौ नाजावनांगोन। दा बेखायनो बे गुदि बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि सिनायथिखौ होनो हागोन। बे मोन्दांथिखौ मोननानै जोंनि आथिखालाव सांग्रां सुबुंफ्रा बाथौआरि सांग्रां सुबुंफ्रा बाथौ धोरोमनि सायाव मोनसे जांख्रिखांनाय लाबोनायखौ जों नुनो मोननाय जादों। जिहेतुके बर'फोरनि गेजेराव बाथौ धोरोमनि जांख्रिथायजों लोगोसे दाबो गोबां बर'फोरनि गेजेराव बाथौ धोरोम सिबिनो एबा बाथौ धोरोमनि सिजौ गायनो थाखाय जों गोबांखौनो दंबावो बायदि मोनदों। दा बै बाथौ धोरोम सिबिनो मोनैफोरनि थाखाय बा सिजौआरि गियान मोनैफोरनि थाखाय नोंथाङा दुलाराय बाथौ महासभानि जानानै बिथांमोननिसिम मा रादाब हरनो नागिरदों? आं बेखौनो बुंनो लुबैयो जाय बिथांमोना दासिम बाथौनि आसार खान्थिजों सोलियाखै आसलथे बिथांमोना आं बेखौनो सानो जे बाथौखौ जोङो गोबाङानो फुजा हिसाबै सिगांनिफ्राय फालिबोदों बेखौ धोरोम हिसाबै फालिबोनाय जायाखैमोन। दा बे डिफारेन्सखौ मिथिलायनि थाखायनो गोबां सुबुङा दासिमबो जायफोरनाखि फोसाबनाय बे बाथौ धोरोमनि आसार खान्थिजों गैया बिथांमोना बाथौखौ फुजा हिसाबै लाबोनायखाय जोंनि गोबां सुबुंफ्रानो बाथौनि सान्थौनि सायाव गुवारै मिथिनो नाजायैखाय बाथौ फिलसफिनि सायाव गुवारै मिथिनो नाजायैखाय दासिम बाथौ धोरोमनि गेजेरजों जे जोंनि गुदि बर'नि सिनायथिखौ होनो हायो बे बाथ्राखौ मिथिसेयावबो गोबाङानो दासिम माने गावनि फोथायनायखौ बिथा खालामनानै गुदि फोथायनायखौ बिथा खालामनानै बिथांमोना दानि फोसाबनाय बाथौ धोरोमनि आसार खान्थिखौ बजबनो एसे आख' फाख' जादों आरो। 27थि बोसोरारि खुंथाइ दुलाराय बाथौ महासभा गलाघाटआव जाना फैगासिनो दङ। बेनि बानजाय आफादनि जा लाहार आरो दुलाराय बाथौ महासभानि बेबायदि गोनां थांखिफोर माबाफोर साननाय जादों नामा? गलाघाट जिल्लायाव खुंनो लानाय जोंनि दुलाराय बाथौ जिथु महासभानि 27थि बोसोरसालि जथुम्मा बे जथुम्मानि गेजेरजों जोङो गलाघाट हालामाव थानाय जोंनि बर' रायजो राजाफोर दं जोंनि ट्राइबेल माखासे सुबुंफोर दङ बिथांमोननि गेजेराव जाहाथे जोङो बाथौ धोरोमनि गोहोमथिखौ खोख्लैनानै साखाथियाव थानाय जेरै नागालेण्ड दङ बिथांमोनखौबो जों जाहाथे बे धोरोमनि गेजेरजों एसे गोहोम खोख्लैनानै बाथौ धोरोमखौ गोसार होनायाव एसे सहाय बा हेल्प मोननाय थांखियै आरो बाथौ धोरोमखौ बुहुमाव गोसार होनाय थांखियै जों गलाघाट जिल्लानि जिथु जथुम्मा बेखौ माने मोजां रोखोमै ओंथि गोनां महरै खुंफुंनो थाखाय थांखि लानाय जादों आरो। थानसालियाव जोबनाय लोगो लोगो बबेबा खना लाहैनाय बे हुदाया थायो। फोसावगिरिफ्राबो गावनि खामानिया जोबनाय लोगो लोगो बहाबा सोरनियावबा माने खना लाहैनाय नङा होमबा बे थायो। जौ बेदर लोंनाय हुदा थिग बिदिनो होग्राफ्राबो बिदिनोसै नङा होमबा गोदोनिफ्राय परम्परा जाबाय नालाय जोंनि बायलंफ्रा जौ बेदर जानानै फुजा होनाय हुदा बे परम्पराखौ लानानैनो जोंनि माखासे गामिनि सुबुंफ्रा सानो दौरिफ्रा जुमाय लोंखायो दौसिफ्रा जुमाय लोंखायो जौ बेदर होखायो बिदि होयोब्लासो बिथांमोना गोजोन मोनो बिदि साननाय जोंनि गेजेराव दङ आरो। खिन्थु दानि फोसाबनाय हुदानि गेजेरजों जों बेखौ टटेलि माने बिनिफ्राय गोजान जानो थाखाय खावलायनाय जादों।
जोंनि बाथौ सिबियारिफ्रा जाहाथे बे फेग्रा मुवानिफ्राय जाहाथे जों गोजानाव थानानै जोंनि समाजखौ फोसाबनो जेरै बाहागो लानो हायो आरो जोंनि समाजाव नुजानाय बे फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय नुजानाय जे जेंना बेखौ बोखारनानै गोजोन खौसे दावगानाय समाजारि जों खालामनो हायो बे मिजिंजों जोंनि धोरोमखौ फोसाबनाय जादों आरो दा बेखायनो जोंनि दौरि दौसि बा जोंनि फोसावगिरि बिबानगिरि गासैबो जोङो फेग्रा मुवानिफ्राय गावनो गोजानाव थायोब्लासो जों गुबुनखौबो जोङो बेनिफ्राय होबथानो हानाय जागोन आरो नङाब्ला आंनो दिनै जेनेबा धोरोमनि फोसावगिरि हिसाबै आं गावनो जुदि गावनो धोरोमनि आसार खान्थिखौ जुदि मानिया धोरोमनि डिसिप्लिनखौ मानियाब्ला अब्ला आं जेसेबांनाखि मोजां बाथ्रा बुङा मानो आंनि बुंनाय बाथ्राखौ बिथांमोना गनायनाय नङा आरो बेबायदि दा बे हिसाबै जोंनि सिबियारिफोरनि गोसोफ्राबो बेयावनो माने फोथायथिया लोरबां जालाङो दा आं उदाहरन मोनसे होनो लुबैदों जे दौरिफ्राबो ओरैबायदि सुबुंखौ होनाया गाहाम जाबसिनानै होनायनि बाथ्रा नङा बियो जे जि मानसियानोखि बयजोंबो मानिजाथाव खुलुमजाथाव जोंनि धोरोमनि आसार खान्थिखौ मोजाङै मिथियो सान्थौफोरखौ मोजाङै मिथियो बेबायदि मिथिनाय बावनो थिनो मोजां मिथिनाय गियान थानाय बिदि सुबुंखौ दौरि हिसाबै फाथियोब्ला अब्ला बयबो बेखौ खुलुमनो सिबिनो मोजां मोनो आरो गोसो जायो आरो दा मोननैसो जायगायाव आंखौ सानैसो गेदेमा सुबुङा बुंनायमोन आरो बिथांमोना माने स्कलार सुबुं बिथांमोना बाथौ सम सम फैयो आरो खुलुमफैयो गामिनि बाथौ सेराव फैयो सम सम खुलुमफैयो खिन्थु खुलुमनानै बिथांमोना मोजां मोना आरो मानो मोजां मोना जाहैबाय दौरिनि समस्त केरेक्टारखौ बिथांमोना मिथियो जायो गामिनि दौरिनि समस्त केरेक्टारखौ बिथांमोना मिथियो दा मिथिनाय हिसाबै बे थानसालियाव दौरिखौ खुलुमनो एसे आखा फाखा मोनो बिसोरो बेबायदि आरो थिग बिदिनो बिबानगिरिफोरनि केरेक्टारखौ बिथांमोना मिथियो बेखायनो बिबानगिरिफोरनि बुंनाय बाथ्राखौ बिथांमोना मानिनो एसे गोब्राब मोनो दा बेखायनो बिथांमोना माने खुलुमनो गोसो जायोब्लाबो बावसोलो खुलुमनो गोसो जायोब्लाबो माने बिथांमोननि बेक्तिगत केरेक्टारखौ नुनानैनो माने फासनो थानो गोनां जायो बिदि मोनसे बाथ्रा बुंनाय जानांसिगौ दा बेखायनो जोङो बिनि फारसे गोथौयै साननांगौ आरो